आरो मा जाहैदों गावनाय समाव गावनो जेब्लानोखि मोनबाय मेगजिंनि गुलियानो जोबथाबलाय लांबाय होमबाबो ट्रेगार बोनायखौनो नागारा जाहैदों आरोना ओरैबायदि गावथाबग्रा ओरैबायदि जस ओरैबायदि रागा खिन्थु आर्मि पुलिसजों नांनो हायासै जाहैबाय आरोना जि बिदाय मोना जिथु इनकाउन्टार खालामदोंमोन प्रिया बसुमतारी बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ प्रिया बसुमतारिया मानो गावजानाय बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानोसै सुरुवात रन्जन ग्रुपआव गावजानाय एनडेबिजों एनडेबि जालायनायाव जिथु गावजानाय सुरुवात आंनि फंबायमोनानो मुंख्लं जाग्रोदों जोनोम आरो बिअखाफोर बिथांमोना आबै सेन्टार खाथियाव गबिन्द ग्रुपजों होसोजानानै गावथारजादों बर'नि जारिमिनखौ खोनासंनो मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रिखौ नायगिरि नोंथांमोन आं दिनै खास मोनसे बर' हारिनि जालांनाय जारिमिनखौ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन बर'फ्रा बरलेण्ड सोरजिनो बा बरलेण्ड दाफुंनो नागिरनायनि आगोल गुबुन हारिजों बुथारजाग्रा हारिमोन जों बर'फ्रा बरलेण्ड सोरजिनो सिमां नुनायनि आगोल बर'फ्रा माबायदिमोन बर' हारिनि लाइफ स्टाइला गुबुन हारिजों फोजोबस्रांजानाय हारिमोन बेनिफ्राय बर'फ्रा जेब्लानिखि बरलेण्ड सोरजिनो सिमां नुबाय बरलेण्ड दाफुंनो थाखाय थांखि लाबाय बेनि उनाव बर'फ्रा मा जाखो गुबुनजों सिथारजानाय नंला गावजों गाव सिथारलायनाय आं दिनै बरलेण्ड सोरजिनो थांनायाव माबायदि गावजों गाव सिथारलायखौ आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आं जेसेबांनोखि मिथिनाय दङ आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों फार्स्ट सुरुवात आबसुनि बेला जेब्लानोखि आबसुआ सोमावसारजेनबाय नांजेनबाय अब्ला जोंनि एरियायाव जोंनि बे ओनसोलाव सासे क'क्राझारनिफ्राय सासे कामान्डार आबसुनि कामान्डार सफैनो हादोंमोन बिथांखौ मानसिया गोजौमोन बेनिखायनो बिथांखौ लाम्बु होननानै गाबज्रिनाय जायोमोन बिथाङा बे एरियायाव फैनानै सेंग्राफोरखौ बुथुमबाय ट्रेनिं होबाय गाजिमारा बानायनो होबाय बेबायदिनो फोरोंबाय आरो बेनिफ्रायनोथ' उनावहा आबसुआ बिथांखौ लांफिनबाय लेंहरनानै लांनानै बिथांखौ देथारबाय होननाय खोनादों देथारनानै फबबाय जों बेबायदि खोनाबाय बिनि जाहोना जाबाय बिथाङा देथारजानायनि जाहोना जाबाय उनावहा जों खोनानो मोन्दों बिथाङा गुबुननि हिन्जावखौ लाना फैदोंमोन जाहैदों बे बेसेबां सैथो बेखौथ' मिथिला खिन्थु जोंनि मिथिनायाव बिथाङा फैनानै बेयाव टिम बानायबाय सेंग्राफोर जाबाय गावनि आन्डाराव गावसोर गोसोबादि खामानिखौ मावबाय ओरै आबसुनि जिथु सेन्ट्रेलनि बा डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेल बेफोराव जुगाजुगखौ बिथाङा नागारदोंमोन आरोना खुनु टार्म्स लायाखै जाहैदों बिथाङा एक्सनजों मावनो थाखाय बिथाङा एकदम स्ट्रं जाहैबाय जेब्लानोखि मानसिनियाव बोलो जसा थायो अब्ला रावखौबो सिनाया जायो नङा होमबा बिथांनि मेन बुथारजानाय जाहोना जाबाय दस्रानि हिन्जाव लाबोनाय नङामोन बेखौ मोनसे प्रपागेन्डा मोनसे दायनिगिरि हिसाबै बेखौ जाबसिननाय जाबाय आरोना खिन्थु बिथांनि दाया जाबाय जुगाजुग लाखियैनि सेन्ट्रेल लेभेलजों जुगाजुग लाखियैनि बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव जुगाजुग लाखियैनि बिथांखौ बुथारनाय जादों सुरुवात नङा होमबा बर'जों बर'नो जाजेनबाय आरो बर'आनो बर'खौ बुथारनाय बेनि उनावथ' जों खोनानो मोनबाय पिटिसि आबसु नायलायनो हायि बे गामिया पिटिसिनिनो बै गामिया आबसुनिनो बै गामिया बेयाव फैनो हाया आबसुनि गामिनिया बेयाव फैनो हाया पिटिसिनि मानसिफ्रा बे पिटिसियाव हाबनाय गामिनि मानसिफ्रा बै आबसु गामियाव थांनो हाया बेबायदि जालायबाय आरोना होसोलायनाय बुथारलायनाय बेबायदि जालांबाय बेनिफ्राय एनडेबि जोनोम मोनबाय एनडेबिनि फार्स्ट मुंख्लं बांबुरगोरा बिर जोहोलाव बयबो मिथिदै नङा होमबा बिथांनि जारिमिनखौ नोंथांमोना बयबो मिथिफ्रामबायानो जानांगौ बिथाङाबो आर्मि पुलिसनि आखायाव थैयाखै बिथाङाबो बर'नि आखायावनो थैदों बे समाव आबसु आरो पिटिसिनि जालायबाय थानाय समाव बे समायसाखौ हमथानो थाखाय बै समनि एनडेबिनि जिथु आगोलनि जेनेरेल सेक्रेटारि जिएस अमरेन्द्र ब्रह्म
बिथाङा दबथायनो थांदोंमोन जाहैदों आरो बेयाव बांबुर गोरायाबो अमरेन्द्र ब्रह्मजों लोगोसे थाफानानै बिसोर सानैबो बुग्लिजानो गोनां जाबाय आरो आबसुआनो बुग्लिदों रायजो राजाखौ लानानै बांबुर गोराखौ आबसुआनो बुथारदों अमरेन्द्र ब्रह्मआबो सेकेन्ड टाइम जोनोम मोननाय बायदि जाहैबाय बिथाङा बेबो मोनसे आबसुनि थैनाय बर'जों बर' थैनाय बांबुर गोराखौ माबायदि बुथारदों जाहैदों मोसौ बोरमा खासि खामब्ला जेरै औवाजों सिख्रुबनानै होयो बेबायदि बांबुर गोराखौबो खालामदों जाहैदों खासि खालायनाय बायदि आथोनखौ नाख्रुबनानै होनाय जाहैदों औवा बुलखाजों बेबायदि गाज्रि अबस्था खालायना बुथारदों बांबुर गोराखौ बे जानानै थांबाय नङा होमबा बिदिनो बर'आ गावजों गाव बहुद बुथारलायबोबाय बे समाव आरो बिनि उनाव बेल्टि फैलायबाय बेल्टि सिक्स फायार थाबाय एनडेबिखौ नागिरग्रा जाबाय बेल्टिफोराबो बिदिनो गोबां जायगायाव बुथारबाय नङिफोरखौबो बुथारबाय जोंनियावबो सासे रेसन रोगाग्रा मानसिया माथो रोङोमोन जाम्बायानोमोन रोंगौथि जेबो गैया बा एक्सपिरियेन्स गैया स्मार्ट नङामोन आरो बिथांखौबो बेल्टिफ्रा हमनानै लांबाय एनडेबिनि खामानि मावो होननानै आर्मिनियाव जेब्ला हमनानै लांबाय आर्मिया सोंनानै मिथिबाय जेबोखौनो रोङा बे एनडेबि नङा बे जाम्बा मानसिसो होननानै थिनहरनो होबाय खिन्थु बेल्टिफ्रा मा खालामखो बेखौ थिनहरालासिनो बालाबारियाव लांनानै दैसायाव लांनानै आथिङाव गुलि गावनानै बुथारबाय देथारनानै फबबाय बेबायदि आरोना खारग'वाखै थारमाने जोंनियाव गामियाव साथाम मुंख्लं जाबाय साथामबो एनडेबिनि मुङावनो सासे अफाराव जेनेबा रेसन रोगाना होनायनि थैबाय बेल्टिफोर बुथारबाय सासेखौ सानैखौ एनडेबियानो बुथारबाय जेब्ला एनडेबिया आरो खावनै खावथाम जालांबाय खावनै जालांनायनि खोथा सुरुवात जेनेबा रन्जन ग्रुप गबिन्द ग्रुप जालायबाय बेयावबो गबिन्द ग्रुपआ रन्जन ग्रुपखौ होसो होसो गावनाय सुरु जालायबाय सुरुवात रन्जन ग्रुपआव गावजानाय एनडेबिजों एनडेबि जालायनायाव जिथु गावजानाय सुरुवात आंनि फंबायमोनानो मुंख्लं जाग्रोदों जोनोम आरो बिअखाफोर बिथांमोना आबै सेन्टार खाथियाव गबिन्द ग्रुपजों होसोजानानै गावथारजादों बे जानानै थांबाय नङा होमबा बर'जों बर' बेबो बर'आनो गावथारनाय जाबाय बेनिफ्राय आरो फैलायबाय एनडेबियानो आर डिफेक्सन आरो गावलायबाय रन्जन ग्रुप जालायबाय एस ग्रुप जालायबाय एस ग्रुपनि बेलायावबो बिदिनो गोबाङा थैलायबाय प्रिया बसुमतारी इनकाउन्टार खालामजानाय जेनेबा जि बिदाय मोना जिथु इनकाउन्टार खालामदोंमोन प्रिया बसुमतारी बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ प्रिया बसुमतारीया मानो गावजानाय बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानोसै प्रिया बसुमतारीया आरडि ग्रुपनि सासे सिअ'मोन बिथांजों जुगाजुग दंमोन जाहैदों कानेक्सन आरो प्रिया बसुमतारीया इनफरमेसन होनायलाय एस ग्रुपनि साब्रै ना साबा सेंग्राफोरखौ फोजोबस्रांहैदोंमोन बेबो बर'जों बर' माने पुलिसफोरजों बा सरकारजों लोगो नांनानै फोजोबनाय बर'आनो फोजोबनाय आरोना गावग्राया बर'आनो माबायदि जाहैदों आं नोंथांमोननो खोन्थागासिनो बे प्रिया बसुमतारीयाबो ओरैनो गावजायाखै प्रिया बसुमतारीयाबो CID जानानै मानसि फोजोबस्रांनायनि थाखाय बिथांखौ गावनाय जादों एस ग्रुपनि माखासे गिदिर गिदिर रेंकनि माखासे सेंग्राफोरा गावथारजादोंमोन बेयाव प्लाटन कामान्डार माबा माबि कामान्डार बेबायदि मोनसे बिभागनि दायित्व गोनां मानसिफोरखौ बेयाव फोजोबनाय जादोंमोन बेनिखायनो प्रिया बसुमतारीखौ गावदोंमोन बे जानानै थांबाय आर डिफेक्सन आरो एस ग्रुपनि जानायनि समनि गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो गोबां थैदों बेनि उनाव बिटिआर एकर्डनि उनाव जालायबाय जे फिरुज नार्जारी बिथांखौबो बर'आनो होसो होसो गावदों हमग्रोनानै बुथारनानै गावनानै दिंनाय जादों आरोना बर'फोरानो बेयावबो सरकारजों लोगोसे बर'फोर दङ जियानो जादोला आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों बर'फ्रा गावजों गाव बर'लेण्ड सोरजिनो थांनायाव गावजों गावसो बुथारलायनानै मुंख्लं जालांदों जोबस्रांलांदों जेब्लानोखि गुबुनजों नांनानै बर'लेण्ड सोरजिनो थांखि लादोंमोन बे समाव मामोन आर्मि पुलिस फैदों होनबानो मानसिफोरा खारग्रामोन
जायफ्रानिखि नांनो ओंखारनाय सेंग्राफोर बिसोर खारोमोन जेब्लानिखि 6 फायराव फैबाय बा सरकारजों टार्म्स थाबाय मा जाहैखो सरकाराथ' एभेलेबेल फैसा आरो अस्त्रफोरखौ होफैयो गारिफोर होफैयो थां आरो गावहैथां माबायदि गुलि नांगौ ला खैथा लानो नोंनि मोदोमाव नों बेसे लानो हायो ला बेबायदि होफैखायो आरोना पुलिस आर्मिफोरा बर'फोरनो आरो बेलथिनि समाव बेलथिनो होबाय 6 फायर थानाय समाव बिदिनो एनडेबियानो भेक्सिन मोननै मोनथामसिम जाहैबाय बेयावबो गासिबो होदों बेबायदि सुबिदाखौ आरो मा जाहैदों गावनाय समाव गावनो जेब्लानोखि मोनबाय मेगजिंनि गुलियानो जोबथाबलाय लांबाय होमबाबो ट्रेगार बोनायखौनो नागारा जाहैदों आरोना ओरैबायदि गावथाबग्रा ओरैबायदि जस ओरैबायदि रागा खिन्थु आर्मि पुलिसजों नांनो हायासै जाहैबाय आरोना आर्मि पुलिसजोंसोमोन नालाय सुरुवातनि नांनायनि थांखिया मकसदा खिन्थु उनाव उल्था आर्मि पुलिसजों लोगो नांनानै जों गावजों गावसो फोजोबस्रांलायदों आरोना जोबोद दुखुनांथावना बाथ्रा नङा होमबा बर'नि जारिमिना जोङो बर'लेण्ड सोरजिनो थांनायाव जोङो गुबुनजों नांनो थांनायाव जोंनि बिर जोहोलावफोरा गावजोंसो थैलायनो गोनां जाबाय गावनि आखायावसो थैनो गोनां जाबाय गुबुननि आखायाव थैनोनो मोनासै 100आव 2%फोरल' आर्मि पुलिसनि आखायाव थैदों बा सरकारनि आखायाव थैदों आरो गुतै 98%आ गावजों गावसो बर'आ थैलायदों बेबायदि बर'लेण्डखौ सोरजिनो थांनायनि जारिमिना दिनै आं बेखौ बुंनो लुगैबावबाय दानि जिथु माखासे आबसुनि बा इउपिपिएल सरकारनि बा दानि नेताफोरा फंसे खोथा बुङो बे जोबोद लासिंसिंनि खोथा बिथांमोना बुङो एकर्डखौ जों थाबनो खालायामोनब्ला बर'फोरा गावजों गावनो थैज्लायना जोबस्रांलायगौमोन होननानै बुंदों आरोना दा एकर्ड खालामबाय राजखान्थियाव फैबाय एकर्ड खालामनायनि जाहोना जाबाय बिथांमोना राजखान्थियाव फैनाय किन्तु बर'फ्रा मानि थाखाय नांदोंमोन जोबस्रांनाय हारि राजखान्थिजों नांनो हाया जोबस्रांनाय हारिया जायनि हारियानोखि जोबस्रांबाय जायनि संखियानोखि जोबबाय बिथांमोना एक्सनजों नांनो गोनां जायो आरो बर'फ्रा मा नांदोंमोन एक्सनजों नांदोंमोन जोङो नांनानैनो थैलांगोन जों नांनानैनो थैलांगोन बेबायदिसो मोनसे थांखि लानानै बर'फ्रा नांदोंमोन दा मा जाहैखो गावजों गाव थिगसे बुथारलायहोनानै लिडारफोरा एकर्डखौ जों थाब खालामामोनब्ला जोबस्रांलायगौमोन बर'फ्रा बे बाथ्राखौ बुङो किन्तु बर'आ बर'लेण्ड सोरजिनो थांनायनि आगोलबो जों बुथारजाखायोमोन गुबुनजों ओरैनो बुथार जायोब्ला जोङो होमबालाय जों बर'लेण्डखौ सोरजिनो नांनानैनो थैनोसै बेबायदि साननानैसो बर'लेण्डखौ सोरजिनो थाखाय नांदोंमोन जेब्लानोखि बेलटि एनडेबिफोरा गुलि अरनानै जेब्ला समायखेरा लायो ट्रेनिं जोबनायनि उनाव बिथांमोना माबायदि समायखेरा लानायमोन बिथांमोननि समायखेराया माबायदिमोन बिथांमोननि स्ल'गाना माबायदिमोन गुलिखौ अरना बुंदोंमोन जेन मै नुब्ला होसोनाय मोसा नुब्ला फासयनाय जेन जाया जोंनि देहाखौ जोंनि सोलेरखौ जोङो जेन बर'लेण्ड सोरजिनो नाजानायाव गोथै सहसिम जेन लांफानो हायो बेबायदि समायखिरा लानाय बेक्तिफोरा बेबायदि समायखिरा लानानैसो बर'फ्रा नांदोंमोन नाथाय माखासे दैदेनगिरिफोर माखासे बेक्तिफोरनि लालासाव बर' हारिया धंस जाबाय गावजों गाव बुथारलायनायसो सोमावसारनाय जाबाय गावजों गाव बुथारलायनायसो सोमावसारनाय जाबाय आरो बिदिनो बर'फ्रा गोबां मुंख्लं जालांबाय नोंथांमोना बुजिदों जानांगौ नङा होमबा आं जि खोन्थाबाय बियो रियेल आरो गावजों गावसो जालायदों किन्तु बर'नि थांखिया मामोन बर'आ मानो नांनायमोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ लोगोफोर दिनैनि जारिमिना दुखुनांथाव जारिमिना बेखिनियानोसै